बयजोंबो मिथिसार जानाय WWE नि सासे बर' जोहोलाव गेलेगिरि चिरां जिल्लानि थानेश्वर गयारीनि फिसाज्ला राजु गयारीनि जिउ जारिमिन। बयजोंबो मिथिसार जानाय इन्टारनेशनेल WWE नि खमलायग्रा सुपारस्टार ग्रेट खालिनि फोरोंथायथिलियाव ट्रेनिं लानानै मुलुगनां थाखोनि रेसलारफोरखौ फेजेननानै देरहासार जानो हानाय राजु गयारी। बिथांनि गामिया चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बालाबारि। रांखान्थि आंखालाव बिथाङा आथिखालनि सा गुवाहाटीनि गंसे नखरावसो हाजिरा मावनानै जिउ खांनानै दङ। मख'नो गोनांदि 2019 मायथाइयाव WWE नि सुपारस्टार ग्रेट खालिया दैजिं फेस्टिभेलाव फैनानै राजु गयारीनि बिफा थानेश्वर गयारी आरो राजु गयारीखौ जोबोद बाख्नायलांदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा रांखान्थि आंखालाव भुगिनांना WWE गेलेनायनिफ्राय आनज्रायबोनांना हाजिरा मुजिरा मावनानै जिउ खांनो गोनां जाबाय। बिथांनि दुखुथिया नखर आरो जिउ खांनाय लामाखौ आसाम सोरखार आरो BTR सोरखारा मदद खालामोब्ला थारैनो जोबोद बाख्नायथाव जागोन। मोर नाम राजू गोयारी, डिस्ट्रिक्ट चिरां, विलेज बालाबारि। CWE दा ग्रेट खाली सार লগত मैं ट्रेनिंग दिছিলোঁ। এই ট্ৰেইনিং মাজতে মই খেলিছোঁ, বহুত খেল খেলিছোঁ, জিকিছোঁ আৰু মাজত মই মাটি অলপ আছিল ঘৰত, এইটো বিক্ৰী কৰি কিনে মই গ'লোঁ। তথাপিও পইচাটো নুকুলাল। তাৰপিছত মই ঘৰত আহিব লগা হ'ল। এতিয়াও মই হেল্প কৰা মানুহ কাকো পোৱা নাই।